go. This side. Hello, logofer. Welcome back to my channel. Baidimia Avir. Dani bismo आङो दिमाकुचियावहाय फुटबल खेला नायनो थांनो नागिरदों आंजों लोगोआव सासे लोगो दङ बिबो फैगासिनो दङ खैराबारिनि सोमदोन सरगियारि बिथाङा फैगासिनो दङ दा जों सोमदोन सरगियारिजों आंजों दिमाकुचियावहाय खेला नायहैगोन दिनै फाइनाल दङ फाइनाल गेम फुटबल खेला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो बरियानो गुमैमोननाव हांसो बेदर संदोंनो हांसो बेदरजों बोथिसे स्रायनो सानैजों जानानै लोगो थांगोन खोनानाय बायदिबा खेलाया दिनै 2:30निफ्राय जागोन होननानै बुंदों बेनिफ्राय ओरैनोथ' माबानिफ्रायनो 12:00निफ्रायनो स्टार्ट जागोननो बेयावहाय माने गोबां सिंगारफोर फैगोनथ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं ट्राइ खालामगोन जुदि आङो 12:00नि आगोलाव जुदि बै बे खेला जागोन जायगायाव जुदि सौहैयोबाथाय आं गासैखौबो डिटेल्स नोंथांमोननो देखायलांनो थाखाय नाजागोन नोंथांमोनाल' नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोरा आंना बाइक बोराया बेजोंनो होथारलांनोसै दा नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोर नैबे समाव आङो लोगोखौ नेगासिनो दङ मोनफैबाय होननानै बुंदों फेरगाव मोनबायानो दिमाकुचिनि बड'लेण्ड गेलेन्ट्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ नायनो थाखाय नैबे समाव फुरा माने रेडि जानानै दङ लोगोफोर हान्थिलांनोसैयानो नै मोनफैबायानो खोमा ओरैजाय फैगासिनो दङ नैथिं फैगासिनो दङ लामाया बिराद गाज्रि सफैबाय औ सफैबाय माबोरै दं मोजाङानो मोजां ना थांसै बिदिबा ना आरामसे थ' नैबे लोगोफोर जोंहा गुमैमोनहानि साफात बागान बेवहाय 3.5 बिगा दं होननानै बुंदों आरो गुबुन जायगायावबो दंबावो 3.5 बिगा नामा नैबे समाव आङो दैमाकुचि सफैबाय बाइकखौ हरै दोनबाय दा जोङो फिल्डआव हाबलांनोसै बिराद मानसि लोगोफोर नायलाय नोंथांमोना नै फारि फारि आं देखायलांगोन नोंथांमोननो नै मायाव गाखोदों नायलाय वालाव सोब गाखोजोबनानै दङ आरो सिङाव ओइनै नाय गोबां मानसि दङ लोगोफोर सोरगिदिं गासैबो मानसियानो गोजा बा आरो हाबफैनो हाबावाखै नै सियारफ्रा लांदां जानानै दङ दा बे गासैबो फिलआप जाजोबगोन दिनैनि मेट्सआ जाहैबाय कलकाता आरो मणिपुरनि गेजेराव जागोन बे मोननै दोलोनि गेजेराव बबे मोनसेयाव विनार जायो बेखौ आङो लास्ट मोमेन्टाव नोंथांमोननो खोन्थागोन नै फ्रेंक भिडिअ बानायदों जानांगौ केपचार लादों नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो फारि फारि गाजाथार माथो खेलाया ओरैनो 2:30 बाजियाव जागोन होननानै सासे लोगोआ बुंहरदोंमोन दा मिन्थिनाय बायदिब्ला 3टायावसो जायोनो बेनि आगोल नै गोबां माने कालचारेल श' दिन्थिगासिनो दङ आरो माखासे आलासिफोर दङ बिथांमोनाबो निस्सय बिबुंथि लाखिगोन जानांगौ दा देखायलांबाय थागोन आं नोंथांमोननो फारि फारि खेराइ डान्स लोगोफोर ओरैबायदि बुरजा आरो नै बिथिंजाय नाय बिथिं प्रेक्टिस बानायगासिनो दङ नाय मानसिफ्रा बेसेबां बुरजा जाफैजोबखो दसेनो रेफ्रिमेन हुइसेलमेना हनै आइजोसो दिनैसो नायनो फैदों आङो फाइनाल मेट्सखाय नायनो फैनाय जाबाय नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना आं फारि फारि देखायलांबाय थागोन जि बरिया मोसादों बेयावहाय गोबां हारिनि मानसिफोर दङ
खेलाया जागायसारसिगोन प्लेयार्सफ्रा लोगोफोरनि गासिबो फिल्डआव हाबजोब्बाय नाय नोंथांमोनानै आं जुम खालामनानै देखायदों वाह आरो नै थिंजाय नाय गासैबो अडियन्स गोजा ओरैबायदि मानसि लोगोफोर आरो नैथिंजाय नै जोंनि बर'नि माखासे महरगिरि बिथांमोना थाबायबोगासिनो दङ बेयावहाय दङ हेलेना संगिना आरो मिथि जोंनि मुंदांखा बर'नि महरगिरि बिथांमोन नाय नोंथांमोना हनै वाव